आं खोन्थाहैजोबगोन जेबो नङा फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आं बिरादनो। आंखौसो बिदि जानला मानला नांला बंसा खोन्थादों बियो। बेखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब फिसा गाव बिहामजो लिङो बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा आं ओंखायनो सन्देहआव रागा जोंनानै रायदों नोंहाबो फिसाइ गैयैखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं ओंखारनाय जेलावबो दानाय आंखौ नायफैनाङा इसिग्राब नायफैनाङा जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया बिदिनो बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो बिदि होनना बुंबाय आङो। खनसेखौथ' हौवा मानसिखौ बिहरनायखौ दङनो हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो बे हिनजाव मानसिखौ फैसायाथ' होफिननो हरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं क'क्राझारावहाय मोजाङै बेवहाय आं माबा लागोन स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन बेनि उनावहाय बिसास गैया बिहरलाबायनो बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों बेखौ सोर गैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय आंथ' रुमखौ मिथियाखै बबे जायगायाव थाङा स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला डाइरेक्ट इउपिआर लिरबाय आं इउपिआर लिरगोन आं डाइरेक्ट इउपिआर लागायना होनसै नोंनो खोन्थाहरखाबाय आं गाज्रि दामोन आं बिदिखौ सुखुवा डाइरेक्टखा सासे एथ' जाहा मेलाजों आरो बेल' नंबावालै आं बेखौ जेबो सानबावलामोन ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों होमबा सानना नायदो नों पुलिसजों आं थांबाय गब्र'मोना थांबाय बेफोरबायदि खोन्थाहरबाय नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन बे आंनि फन हमाखै नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं होमबा बे फैसाखौ बाहायखो बे सानना नायलाय नों थाखानि जेबो खोथा रायलायखाया बहा गारो आंबो मिथिया बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो आं बेखौथ' मिथिखाबायब्रा मिथिनायालाय बोरैथो एकदम खर्स जाथारनायसो बेहालाय सोरो बेहा सोर बियो जोंना मिथियालां ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों माबा जादों एसे फाल्तु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो आरो रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय मामा लेंहरनाय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा बे ओरैनो आं होनखायो आंथ' माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होनबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारदों होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव-दावसि आं जानो हानाय नंला आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारफानानै थानो हायालै आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बखनांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय बिदिनो बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बे खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङाना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा नों रागा जोंखांबाय आं दारमासनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोंलै आंना आं मारै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि
सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाब्रा आं बायो बिदिबा। आं होनखादोंना बे दैदेना मानायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गावनो। आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलाय फना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय? मानायजानि स्कुटिखौ आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं खनथारदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बै गावसोर बिना लाखिदों मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाइ गैयैखाय इंगित लागासिनो दं साननानैनो बे साननानै आं फन बुहरदोंमोन। हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ देन्जार बुंना होदों बे आंखौ अनेक बुंना होदों। बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो बबे बिगुरावबा आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसि लाबोनानै सिगाङावनो रोंना रोङा खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो। आलदा जानोसै आङो। नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबना जायगाखौ बबे जायगायाव लाङा आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनाया बे आंखौ। आं जायखिया जेबो प्रुफबो नागिरा जेबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैया आं मोनथिजोबखायो थगायदोंमोन होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा। आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ। आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिन्थानो रोंखादों आं ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया। बे आंखौ लांदोंना बै बारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होमब्ला भुटानाव थांदोंब्रा। भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया। सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय। ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों मा खालामा बेलाय फिसाला होननानै मिथिगौ नों बेबायदि। आं जेबो खोथा खोनासंला आं फिसा सानैखौ लानोसै गाव माबायदि जायो इन्जय खालामो थाखायाव गाव उन्दुयो गावनि गोसोसै। आङो खोन्थायामोनलै मामा आं मिथिजोबोमोन आं जेबो खोन्थायामोन ओमफ्राय आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों। मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनो ओंखायनो आङो हिनजावखौ लिंहरदों आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लिंहरगोन रायज्लायफैदों साखि जाथों होनना बुंबाय आं। ओमफ्राय हिनजावाबो फैथों नंगौना नङा कमफ्रम खालामदों बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं। बबावहाय थानो हानोबा थाया बे बोरायजासे थाया बियो। बिदिखौ नागारखाया। नागारा बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देनजार दै। आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों हृदयजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ दोनलांफादो जादों आरोना। दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय SMS गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव नोंसोर लागोनि थायोलै। फिसा सासे जाखो? फिसा सासे ना सानै दंनो। बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो
हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो जेबो नङा। आं कर्टआव साइन होलायलायनोसै। ओरैबायदि सिनायगोन आरो बेल' नंबावाब्रा आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैखम केसबा मा जागोन एरखम केसबा मा जागोन बेफोरबायदि खबर लादों आङो। बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मोनथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा 2 ना 3 दं हिनजावफोर। होनखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय। बिदि मोनथियो देन्जार बे मामा बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो आयु सिगाङावथ' खर' रुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो। आं होननाया आङो खिन्थाहैसै हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय। ओमफ्राय खोन्थाहरसै आंनो ओरैबायदिनो फिसाया ओरैबायदि रान्दिफोरजोंबो माजोंबो सेस खिन्थाजोबोमोन बियो। आं खोन्थानाया नंखाय नङा आंनो थैदों गारिजों सानोमोन आरो। औ गारिजों सौग्रावनानै थैदों आं थगायदोंब्ला आरो गाव नङा होनोब्ला आं थांगोन गसंहैगोन आं बुंना होजोबगोन आं आरो मानसिखौबो लेंहरगोन आं डाइरेक्टखा बिदि आरो बियो आंनो गारिजों सौग्रावनानै थैदों दाहायनो आं थगायदोंब्ला डाइरेक्टखा। आंनावहाय माबाखा बे नै आइया मबाइल माबा लांनो नागिरदों देलाय आंनि नाम्बारखौ लालां। औ दे आरो नङाबा र' आं बुनि। औ गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाबाय नोंसोर जुलि इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै इसोर आरो मण्डलिखौ साखि दोननानै गोसो गोरोबलायना जिउ मोनसे